गोदोनि मा सननि होनदों 1983 1983 नि जाथाय जानाय बे घटनाखौ बानायनो नागिरदों आरो ना बानायनायनोसै माबोरै जायो नोंथांमोनाबो नुनो मोनगोन फुल भिडिअआ ओंखारबाथाय आंनि ब्लगाव लिंकखौ होना होगोन आरो आं जोंनि न'खौनो लागोन होनदों नामा बायला जिलानो बे समाव बायला जिलासो नांगौमोन नालाय बोरै आर्मिया नै नोंसिनासो बुंना होनांगोन आं सिगाङाव मोनसे रुल बानायखांखाबाय आरो बिसोरजोंनो माने बिथांमोनजोंनो मा होनो बेयावबो बिमा लादोंमोन आरो माबा जादु पुलिसबो जायो दे बिदिनो खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि नैबे गोदान ब्लगजों फिन खनसे नोंथांमोनखौ बयखौबो बरायना लाग्रोबाय आसा खालामबाय लोगोफोर आंनि नैबे गोदान ब्लगखौ नोंथांमोना जोबजासिम नायगोन होननानै होमबा लोगोफोर नै जोंना बेवाइफोर जानाय गिदिरफोर बिदिनो फिसाला जानाय बिबनां जानाय बिदिनो आंखौ सुट लानो लिंफैदों आरो ना ओमफ्राय दा जोंनि न'आवनो लागोन ओमफ्राय दा बेखौनो आं नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों लोगोफोर आंना मा सुट माने मा एक्टिं दं मा रुल दङ बेखौनो आं देखायनो नागिरदों नोंथांमोननो ससे साननैसोनि उनाव फुल भिडिअखौ नुनो मोनगोन आंनि ब्लगावनो लिंकखौ होनानै होगोन आङो जिसो खाबाय नामा बिदिबा नायदो नोंथांमोना मोजां नुखागोन माथो सिङावसो थाखागोन दे माबाखौ दाराखौ ओरै दिनहरदो बिसिम नुला ओमफ्राय बिनिफ्राय काट खालाम जा खस्थ' बानायखानांगौ नामा जोंबोथ' ब्लग बानायनायाव बिराद खस्थ' जायोना ओमफ्राय एखेबारे एडिट खालामनायफ्राव बिराद खस्थ' जायोना गोसो होना बानायो माने नायथों बयबो मोजां मोनथों होननानै जेनेबा नायथों जेबो ओमफ्राय एफा खस्थ' बानायबा भिउआनो फैया आरोना रावबो नायानो बारा साबसक्राइबार जेसेबां दं एसेबांनो माने भिउसआनो फैया दुखु मोनो आरोना जेनेबा बिदि नायाबा थिग दा बिदि नुवाखै ओरै थांहां ओरै फैहां ओरैबायदि माबा खालामनांगौ जायो दे होनगोन दे मादे जिरायनानै बेखौ लाफाखानांगौ नोंलाय 1 2 3 एक्सन हमगार्ड फैबाय आर्मि फैबाय फैदों नै कामान्ड' फैबाय फरेस्टार फैबाय जादु बाय फैबाय जादु बाय डायलग बोलो जादुआ मिनिबावबा जादुआ मिनियो जोंना फैनाय थाबायनायखौ खोनानानै माबाबायब्रा मिथिबाय बेबायदि नाहरबाथाय नाहरदै दिनै एक्सन नाहरदो मादै जाबाय 1 2 3 एक्सन तो tay luôn anh mình lại được mà đâu cái tay luôn mình là đây phải gì ạ mà đâu pati ka gaya nó lấy nó xe này rồi thôi asal uri bra uri Hei, dia jatuh ke sini orang. Mana bulu sungai sungai. Saji ni nama ni. Dia bulu berapa itu? Kos lah. Malah aku nunjukin nggak? तुम्हारा अगर बर्थडे खती का गया है? Mana? 1 2 3 action.
तुम्हारा उग्रपति पति कहाँ गया? उग्रपति Full. उग्रपंथी आतंकवादी उग्रपति आतंकवादी तुम्हारा पति तुम्हारा उग्रपति पति कहाँ गया? आतंकवादी Para kalau dia peti kaget. Kamu ni hebat itu mau sama ni. Mana pati lo? तुमचा थाली निघणे Mara ugruk body. Này lại bà vô nè. लुरलाला असं खांबरा अरे अरे खांबला तुम्हारा उग्रवादी पति कहाँ गया है एकदम ऐसे माने Hey, jadu, oi jadu. Jadu, look at me jadu. Mara ugruk body. Ah, jalan bro. तुम्हारा उग्रपति पति कहाँ गए? Ơi, này bay. Siapa siapa? Apa ini lah? Tapi nanti tapi kita malah Này. Moi nazanin kot গৈছে nazanin মই Ra thằng bằng là. Biasa, jangan nabi sih. क्या ना जाने खुद का पति को ही नहीं मालूम कहाँ गया? Urlala jang lagi. Này lại ba. Ơi. बे माथेखौ लांगोन न' सिङाव ओमफ्राय गामसा दनखौ नों नावदो एकदम रागा जोंनाय मोनसे लानोसै ओमफ्राय लोगो लोगो सिलायखौ लानानै बे न' सिङाव हाबफैबाय ओमफ्राय मादैया बारनबाय थंब्लेटनो ओमफ्राय बे बेयाव सोदोब फैबाय गावबाय बेखौ गावनानै खारबाय आरो नोंसोरथ' बर' गोजासो बि जानो मोना आजबथ' होननानै दिनै बे गामसा दंफिननांगौ पार्टि बेनिफ्राय ओइ चला कहाँ का आदमी है Ơi, ơi, bừa bày đấy. À chị cô. À cái chữ vô đây. Vừa đường này. Felicia. Thằng bà đi. Shooting cầm đây. Này, vừa bày này. Vừa bày này. Vừa thì này. Sao mày chứ buồn đây là đây. Solid. एक दुई तीन एक्सन खुद का पति को ही नहीं मालूम कहाँ गया? मानो Siapa siapa? Gak sabu berapa lagi bu? Video kamu guys tunggu video film. Pasone video ko lagar. नहीं मालूम Baik. Jala. Kaca balik kayu. Look at this man, director, man.
Ini Arbi Arbi ơi cậu nắm tay lần mà rồi चलो नहीं मालूम कहाँ गया बड़ी बच्ची को नहीं मालूम चलो 이거 시다 못해. 이거 시다 못해. नों फैफिनलाय मिन्थिबाय ओरै थां ओरै आन्दोआव 1 2 3 एक्सन 네, 저는 콘체. 하그리 저네. các bạn nó là vùng